Ladu ladu, ladu nङा बेयो सिंग्रा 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 नामा ladu बायदि हाय हाय सिंग्रा हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल ओनसोल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय नै दिनै बिब'मोना बेरायनो फैदों आरो ना हाजोआव ओमफ्राय लोगोसे आंबो फैफादों आरो ओमफ्राय सासे नै नागिरनिसो ओरै खालामहरगासिनो ओमफ्राय केमेरा साफायहोनो थाखाय फट' साफायहोनो थाखाय नै आंखौ मबाइलखौ लाहोनानै दंखायो बिसोरो साफायजानो रेडि आरो ना सानैजों गुमैजों आब'जों ओमफ्राय फिसालाया नै ओरैजाय साफायना होनि आङो एसे र' मा स्टाइल थायो आङो देखायगोन बिसोरखौहाय नाय नोंसोरबो नामा स्टाइल गैयानो स्टाइल रोङा जिखुनु आरो ना ओरैनो नेरसोन हिसाबै नै दालाङावहाय एसे साफाय जायोनो बिसोरो मेम'रि थालांनायनि गावसोरो देनांहाय नायफिननो थाखाय बिसोरथ' गोबावजोंसो फैयो नालाय देनां ओमफ्राय जों फैबा इदि जाबाय दिसुन होनलायनायनि जासिगोन आरो माने दे जाबाय दे थांनांला अबावहाय इयावनो साफायनानै होनि आं नै माथो आंनि महरखौसो नुदो र' आं इसोरखौ मारिना होग्रोनि एसे बा नायदो इसिनि स्टाइल थानायखौ नै रुक' खाथियावबासो मोजां नुयोलाय आंनि केमेरा साफायनायखौ नुगासिनो आरो ओरै देखायहरथोंसैलां इसोर लाजिगोन दा दे आरोबाव दे इसोर सासे इयाव फैलाय दे बैथ' वाव नै पस्टआ पस्टआ माबायदि नै दे वाव साथामबो नै हारसिंनो फट' खेबहैगासिनो आरो ना नै सासेया ओमफ्राय माबा ओरैजाय फट' साफायनांगौनो देलाय खारलाय सासेया आजोरिया खारख्रावलागासिनो आरो ना हाजोआव फैनो मोननायनि फुरथिजोंनो ओरै सानथिंसो नुदों आरो जोंना नै ओमफ्रायो गारिया नैबेनो जोंना बलेर'आ टाटाया माबाया मा होनोमोनलाय थारा नैबेनो जोंना दान्दिसे जोङो जाग्रा लादोंमोन बेखौ सिंग्रा लाबोदोंमोन आरो ना सिंग्राखौ जोङो एसे जाना लानोसै खोमानो थरसे हरगोन ना हराखै नायलाय मेंबायनो मोसानानै आंनि मुङा हाजेव हाजो गाखोनो मोजां मोनो आं हाजो गाखोनो मोजां मोनो नै जोंना ओमफ्राय फिसालाया बोरैबा जुबिन मडेलसो जानानै दङ टफि गानैनो नै जोंना फिसालानि खानाया साफा मा होनो बेखौ थाव जाजोब्बाय नै सिंग्राखौबो थरसे मोनजाबावनोसै बेहासो दहायबो जाखांबावबाय आरो जोंबो जानोसै नै मालाय बेरायग्राफ्रा बाइकजों खिथु गोजौ लानानै फैदों सासेया नै जोंना सिनारिखौ मेम'रि लानो होननानै साफाय हैगासिनो नै मा बुंबावनो लाथोंसै माथो खालामबावनो गोजाननि मानसि फैबाय थानो मोना हनै दैमा बोहैनायफोरखौनो लालाबायथारबाय लाथोंसै नै ओरै बिसिया सिंग्रा जायै मिनिगासिनो दा बोरैबि नांथानानै बोरैबा जानोबो हागौ ओरैजाय मोनानायनि टाइम जाबाय नालाय खुवा जालायबाय ओइनै हाजोआ जोङो दा ओरै थांनोसै ओइ मा थरनै जाखोलै ओइ मा थन जाखोलै ओइ मा थन जाखोलै आयौ बाला जालालै बिमाजों फिसाजों जासिगारदों आंहाबो जानोसैलै आंहाबो जानोसै आंखौ माबायदि नुदों नाय एसे बिमाया जोबोर समायना दुलुर मोखां नोङो नारें जुमब्रा बायदि गोलाव मोखां नोंनि नालेंखर बायदि आंबो जानोसै नायलाय गथ'आ मा खालामना होबाय थाइबानि गोलैहोखाबाय बे आं बिदि हमबाय थादों बे नैबे जिङाव दोनना होदों आं बिदि हमबाय दं बिदि जिङाव दोनना होदों बे थाइबानि गोलैखाबाय लादु नङा बेयो सिंग्रा नामा लादु बायदि हाय सिंग्रा
ओरै देखायबा लादु होनदोलायब्रा ओरै देखायबा लादु बिथिं देखायबा सिंग्रा फैदा होदो बाबानिया होदो बिराद जायोलै आं होनलाय ओइनो गारहैबाय जानि आंबो बेयाव दोननानै हाजोनि मानसिफोरा मालाय मावस्रांनानै फैबाय मोना सम जाबाय नालाय लाबोनांगौ बुस्थु लाबोजोबखाबाय आं बेगावनो न'आ बैथिं जायदां थांसिगोन बिसोरो गावनि न'आव सैमाबो थाखायो बिसिना लोगोआव फैबाय जों ससे फटक साफायनानै अहानानै मेथाइ जाखांनानै ओरैजाय नारें जुमब्रानि मोखांखौ लानानै अबयसे नारें जुमब्रा बायदि बाखुरा बाखुरिद्रायबो नङा नामा नालेंखर मोखाङा ओरैजाय ओइ नै बेयाव मा दं नायलाय बोसोन ओइयो मा दङ जोंना बेथाया सिंग्राखौ जानो हालानो कोनफाले थांनो खावसे ला खावसे इदि लाब्रा ए फट' साफायोनो नै सिंग्रा जानो हायैखौ मोनजाबाय दैमाथिं थांनो थारबाय नै फिसालाया बिसिना जोंना बाजैया नै गुमैनि हिनजाव बाजैया हाजार मडेल खालामबाबो आं थाबायनाय मडेलखौ लायाखै फिसालायाबो जि मडेल थाबायलांदों नै हिनजावनि बायदिसो जालायलांबाय मडेल खालाम थाबायनाया हाफपेन्टजोंबाबो जुथा गाननो नागिरबावो आसोला जोंना है ब्रेव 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 सोंनो नागिरबावदों आसोला खारलांलायबाय ओइ बाबा गोमागोन ओइ लाबोनोखि ओइ सु गोसो जालायबाय आंजों गोसो दालायबाय बोरैबा जालायमा रायलायनाया दैयाव थांनाङा जुदियासिगोन मालाय सिख्लाफोरबो दंफैसोयो हनै एसे देखायहरनोसै नामा आङो नै बेलाय दैमायाव फैनो होननानै फैबाय आयु सिख्लाफोराबो ओइ दैयाव नै दैखौ नुनानै नों दुगैनो लुगैदों ना गोजांदों दुगैनो मालाय ओइनो रिल्स बनायफैदों नै ज'नो मालाय बेदरबो जाफैदोंदां बेदरखौ नुगोना नुवा नायनो जुजिनि र' गैथारा जायाखैदां खासि बिबारफोरखौ नै बे आबौनि दारि खानायफोरखौ मोनसे समाव खम साइज नुदोंमोन बे जोंहा आरो रथं गुलांजोबनायावसो फैबाय नै मा बुंबावनो नै जोंना आजोलिया थांलायबाय आजोलिया दे मोसालाय हाबथिंनो मेथाइ खनना मोसालायबायलाय उइनो जाफाव फुनाङा कुनाई का मतलब पानी में खेलने के लिए मन हो रहा है बेटा को मालाय बिफाया केमेरा लागासिनो मना लानानै नै बिगुमैनिखौ बोरैबा मना गलाफि लानानै फेन्दा फुवारलायखायो आयदै मा बुंबावनो होनजानानै हरबाय नै एबार आराम साफायना होफिनसै आङो र' अकेसन नागिरना मोनाखै नै जोंहा आइ आफामोना दसेनो सोलायबाय थाखायो नामा सोमोन्दोआ आइ आरो आफा आरो फिसाज्ला मोना केमेरा साफायनो जायगाखौनो मोनाखै र' एसे नागिरनानै होनि आङो बेथिं नै ओरैसो साफायबाय थानायमोन ओमफ्राय आं ओरैजाय बेयाव साफायनि होननानै आं बुंना होबाय आरो दानिया साफायदोनि बिसोरखौनो बेसे देखायबावनो आरो नोंथांमोना बेसे नायबावनो नायनो मोजां मोनदोंबा नायबाय थादो नायनो मोजां मोनाखैबा स्किप खालाम नायदो थांनोलाय समाय जाबायमोन न'फोरावबो खामानि दङ नालाय नै जोंना सानैया अहाथाराखै आरो फिसाज्लायाबो दैयाव गेलेनो अहाथाराखै लेंगासिनो दङ आङो ब्रानो थांथारानो नै ओमफ्राय आंखौसो मना लाहोलायबावबाय बिसोरो अबयसे लाजायो आरो जेबो नङा थांदोनि दायो दसे थानानै अहागोना अहायाखैथाय ओइ अहागोना अहायाखै ओइ आबै आबौ अहागोना अहायाखै फैदो थांसै थांनानै ओइ दालां
गोजौ बारनानैहाय एसे इसोरो फट' साफायबावनोसैनो ओमफ्राय साफायनानै थांनोसै आरो ससेयाव थांनानै र' इसोरनि बबेयाव फट' साफायो आं बेखौ देखायनि अबयसे फैबाय थाखायो आरोना जायगानिखा नुबाय थाखायो साबस्रियोनो माबायदि साबसिनो आयु आयु ओमफ्राय फेसबुकबो गैजाया होजानो मालायफोरा मा होनो फेसबुक थायो फेसबुक पेज थायो मालायफोरा फैसा खामायो फेसबुकबो गैजाया फेसबुकावनो दोनो माबायावनो मा होनो मबाइलावनो दोनबाय थायो मालाय सोरबा सोरबा फेसबुकखौ मेम'रिनि थाखाय लायो आरोना हगारनानै उनाव फट'फोरा गोमाबायोबा डिलेट जायोबा मबाइलफोरा गोमाबायोबा मोनफिनो नालाय सोरना दानि जुगाव हले बिदि नंला आरोना फैसा खामायनाय आरो फैसायासो देरसिन नालाय बियो फेसबुकनिफ्राय नाङा होनलाय आयौ मालाय बोरैबालायबावसो बिदि जायो थगायफ्लादों बे गैजाया नालाय आयसो नै बेहा फिसालाखौनो केमेरा मारि हैगासिनो फैदो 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 फै बैग्रि फिथाइफोरानो गिदिर जाहांबायानो आरोना साननैसो बावबाथाय जोङो जाफैसिगोनलाय सोलाबोबा जाफैनो बबेबा टाइमाव बैग्रियानो जोबगुलाय लाङो ओमफ्राय बबेबा टाइमाव आरो मोनायावनो सौफैलाय लाङो मालाबा मालाबा नै देरहांलायबाय थांनोसै जोङो दा नै जोंना गरायाबो दाब्रायहांबाय ओजों थाबायनोसैनो थाबायलांनोसै ससे दायो ससे थाबायनानै गाखोनोसै ओमफ्राय जोंना नै मालाय जोंना बै नै फटक साफायहैबाव फिसालाया नै रायलायनायासो जालायलांदो आंना फिसालाया सोरजोंबा फटक साफायहैबावबाय आरोना नै थांबाय थानि जों दायो ओमफ्राय आंखौबो फटक साफायनानै लाखिलायबाय आरोना बिसोरो मोनसे जाहानि फिसालाखौबो लाखिबाय ओमफ्राय ओरैनो बिसोरबो बेरायनो फैदों नालाय एसे गोजाननि खोमा ओमफ्राय फटक साफायनो होननानै लेंबाय फिसाजोनो गावनि सासेया आङो देखायनायबो जादिया नुदों खोमा बोसोनखौ साफायनायावहाय मोनसे बोसोनखौ साफायनायाव आं भिडिअ लादोंमोन ना बेयाव नुदों जानांगौ बे गावनि फिसाजोनो आरोना ओमफ्राय आंनि फिसाजो नोंबो आंनि फिसाजो बायदि होननानै माबाबाय आरो थांबाय थानि दा गोजौ दावखोनाय बे ओंखायनो मेंनो ओंखारो बेयावहाय थांनोसै दायो लोगोफोर थांथारनोसै आरोना थांनो गोनांनि जोंना बिगुमाया सिलानि खनसे मोसाबाय सिलानि खनसे मोसानानै होबाय नैयावहाय बिराद मोजां बार नाङो थांबाय थानोसै दायो न'आव ओरैजाय दा न'आव थांनानै मा मैगं जागोन मा मागोन जाहैनोसैलाय दा सिन्थाया माने दा भिडिअखौ आङो एसेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय